जागासिनो जागासिनो रावबो कमेन्ट होआब्रा लाइक बोथारा रावबो नांथाराखै नामाब्रा जों दिनै न' बायलायावसो दंफैयोलै न' बायलायावसो दंफैयो जोङो खैफोद मुभिनि मा होनो जिथु न' सावगोन बेयाव दंफैयो जोङो गोदानै गोदान बानायबाय थानाय खैफोद मुभि शुटिंआ दिनै जादोंमोन ओमफ्राय जोबोद मेंना दङ बेनिखायनो उन्दुहां उन्दुहां जागासिनो र' हाय मा होनो फोरमाय नार्जारि हाय मंगल दङ इथिंजाय नै चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो बिनि एम जे ब्लग बयबो साबसक्राइब खालामना होदो बरियानो खैफोद मुभिखौ जों साननैसो थानानै हरगासिनो ओमफ्राय नोंसोरो नायनो नेबाय थादो बहुद खस्थ' जादों ओमफ्राय इथिंजाय जोंना मा होनो बेखौ दाखालि बिसम्बिनि लिटार जादोंमोन ना माबा मा होनोमोनलाय बेनो हरेन दा बिथाङाबो थागोन एबारनियाव जोंनियाव ओमफ्राय बिसिनि शुटिंआ बुधबाराव जागोन आरोना ओमफ्राय गासिबो नायनो रेडि जाना थादो हेल' न'आनो खम दामिथार नालाय न'खौ सावगोन ना बेनिखायनो खम दामि बानायनो सानदों माने नोंसोर नुगोन माबायाव स्ट'रियाव बेखौ नायबाथाय खैफोद सर्ट मुभि बेयो बहुद खस्थ' जादों जों बहुद हर बारथा एकथासिम लागै मावनाय जादोंमोन आरो दा बहुद खस्थ' नोंथांमोना बयबो सापर्ट खालामबानो जाबाय आरो बहुत खस्थ' जादों नालाय बहुद मेंदों दिनै एकदम शुटिंआ 6टानिफ्राय जादोंमोन नालाय ओमफ्राय बारा गोबाव जोबनाया बारा गोबाव जायाखै आरो मुसलपुरनि सारमोनबो दंमोन जोंना बे माबा माबि मुभि खालामदोंमोन बिदिनो गोनो गोथो आरो माबा माबि खालामदोंमोन आं बारा मोजां मिथिया बिसोरो फैदोंमोन दा स्ट'रिया मोजां जागोन होननानै बयबो बुंदों दा नोंथांमोना नायनानै माबायदि मोनो कमेन्टआव हरबानो जाबाय खैफोद मुभि हाय टुकु बर' हेलौ रदै आं माबा लाइभ हेगारबाय थादों नायबाय था नोङो लाइभ हेगारबाय थादों नों नायबाय था दे होमबालाय औ औ औ दे लाइभ हेगारगासिनो आं दे लाइटिंआ बारा जादों खोमालै नै लाइटआ खाथियावनो दंथारो मा ओंख्रि जाखो ब्र' ओंखामा जाथ'वाखै जोङो मा होनो दहाय शुटिंनि ना गोदोर मासे लाबोदोंमोन बेखौ संगासिनो जोंहा मादारा न' बोराइयावसो दंफैयोलै आङो
बे मबाइलावबो मा होनो मेकिं भिडिअफोरखौ नुनो मोनगोन नोंसोरो मारै खालामदोंमोन न'फोरखौ मारै बानायदोंमोन आरो शुटिंखौ माबायदि खालामदोंमोन माबायदि खस्थ' जादों माबायदि बोथोरखौ नेनांगौ जादों जोङो दा बिथाङाव गासिबो मोनजोबगोन गासिबो नायनो मोनगोन बेयाव मंगल MJ ब्लग मोनो MB ब्लग मंगल बर' आरोना नंगौ नोंथांमोना नायबानो जाबाय माबा MB ब्लगाव थांनानै खबरा मोजां उदां दैमारि मोजां गाबोनबो आरो शुटिं दंबावो जोंना गाबोन एसे लेटके जागोन आरो 10ता बाजानिफ्राय 10 o'clockनिफ्राय जागोन मोनानि 5तासिम लागि जागोन आरो सारमोनाबो 2तासोआवसो फैगोन खोमा आरो लोगोसे बिमा जानायफ्रा 10तासोआव मोनफैगोन नालाय जों बिराद खस्थ' जादों एसे गाबोन फुङाव लेटके सिखारगोन बायदि सानदों र' मा जायो बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो लाइभ आं हेगारानो लाइभखौ माने दिनैसो हेगारदों बिदि हेगारानो बांसिनानो दिनै सेकेन्ड टाइम होननानै बुंनो हागोन ओरैनो सर्ट मुभि आरो बिदि स्ट'रि लिरनायाव बेस्थ' थायो नालाय स्ट'रिखौबो आं लिरनाय जायो आरो स्ट'रियाव बहुद साननांगौ जायो नालाय बेनिखायनो एसे बिदिनो हेगारनो सोलाबथारा जोंनि जायगायाव एसे नेटनि प्रब्लेम जाना दंलै साननैसोआ जिअ'निया एकदम प्रब्लेम जाना दङ जायगायाबो बिथोर नालाय जोंना नुगोन नोंथांमोना गासिबो जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि जोङो नागिरजुलि होननानै बुङो जोंनिखौ सर्ट मुभि लाबोगासिनो खैफोद नोंथांमोना नेबाय थादो बहुद खस्थ' जादों बयबो सापर्ट खालामलाय बयबो सेयार खालाम साबसक्राइब खालाम गासैबो लाइक खालाम बयनोबो सेयार खालामना हो स्ट'रिया बहुद खस्थ' जादों न' बानायनानै न'खौ सावगोन तामुलपुर डिस्ट्रिक्टनि आङो नागिरजुलि आरो नै दा दिनै ज'नो मोनाखै फोरोंनांगौबो जादों डिरेक्टरबो जाहैबाय नालाय फोरोंबाय दसे सम केमेराबो हमनांगौ जाबाय स्ट'रियाव दिनै खस्थ' जानायखाय मेगनफ्रानो बोरैबा उन्दुनो ओंखारनाय नुदोंना बारा गोबाव थालायला खोमा दिनै उन्दुनो ओंखारबाय माने ओंखामबो जायाखै जाहैबावनांसिगोन आंनि मुङा नरेस्वर दे नरेस्वर आङो बारदै सिख्ला प्रडाक्सननि आंनिनो चेनेला बे चेनेला दा गोदानफोरा साबसक्राइब खालामना होबानो जाबाय बयबो सेयार खालाम आंनि भिडिअ सर्ट मुभिनिफ्रा माबायदि नाङो कमेन्ट खालामबानो जाबाय र' बयबो
आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनि उपेन नामा तामुलपुर डिस्ट्रिक्ट नाग्रिजुलि नेटआ स्ल' खोमा एसे आंना एसे प्रब्लेम होबाय थादों। जोंनि सर्ट मुभिखौ नेबाय थादो बयबो। सर्ट मुभिखौ थाबैनो हेगारगोन जोङो नेक्स्ट बुधबाराव सुटिंआ जाबाथाय बिस्थिबार सुक्रबाराव फार्स्ट टाइपिं जागोन जोंना ओमफ्राय फार्स्ट टाइपिंनि उनाव सुक्रबार सनिबार समबारसिम लागि नाजासिगोन जोङो मानोना मिउजिकआव एसे गोबाव नांगौ मिउजिकआव बहुद माने बहुत बुस्थु सोनांगौ जायोना जों गावनो सोनाय जायो बेलेगनिखौ कपि खालामबाय सान बयबो गावनो गाव खालामो ओमफ्राय आंनि फंबायानो खालामो मिउजिकखौ ओमफ्राय आंनि आदायाबो खालामो। बिदिनो माने बहुद जों इउनिटखौ साननाय जायो नालाय मिउजिकफोरखौ बेनिखायनो एसे गोबाव जायो ओमफ्राय माखासे जोंना गोदान गोदान मिउजिकफोरखौ सोनाय जायो आरोना आरो सिंगारफोरनि हामिंखौबो होनांगौ जायो। बेयावनो आरो गोबाव जानाय जायोना बेनिखायनो एसे गोबाव लेट जासिगोन आरो थेवबो थाब नुगोन नेबाय था जों जेसेबां थाब हायो होगोन। हाय माधुरि मधु लोंना थानाय बायदि नुदों दिनै आंखौ मेगनफोरा उन्दुनो ओंखारजोब्बायलै मेंसोबायना एकदम माबा सुटिंआव जिरायनो मोनाखै दिनै नङा आंनि नङा दै माबासो इयो बे खैफोद मुभिनि खैफोद सर्ट फिल्मनि माने जिथु सावनो गोनां न' बेयावसो दंफैयो आं दा बे न'खौ सावगोन आरो दुब्लि गेजेराव बानायनाय जादोंलै माने दा सानाव माबा नुजोबगौमोन आरो दा हर नालाय ओइ लाइट फैल'जोब मोनसे फोजोंनानै दङ आरो जोङो सानै दङ जोंनियाव ओइ हिर'जों हिरइनखौबो लिंहरदोंमोन फैदियासै बिसोरो उन्दुनो ओंखारबायनो आरो जों इडिटिंबो खालामनो गोनां दंमोन ना इदिटिंबो खालामाखैनो दा थांबासो आङो कृष्णमनि ओइ उन्दुनो ओंखारजोब्बाय आङो बेखायनो गोसा रायलायनो हायाखै लाबोगोन र' नोंखौबो साननैसो थानानै नेक्स्ट मुभियाव नेक्स्ट नैबे मोनसेया जोबग्रोथों र' ओमफ्राय नेक्स्टनिखौ नायगोन दे नोंजों एबार मेंजोब्बायना बेनिखायनो माने माथोफोराबो ओंखारा ओंखारा जाजोब्बाय बिराद मेंदों दिनै थेवबो जोंना माबा मंगला लाइभखौ हेगार हेगार बुंबाय थानायखाय हेगारनाय जाबाय आरोना एसे गुजुनायाबो जाजोब्बायलै लगारानो लाजिना दङ नै जोंना एसिडआ दङ साइसनिथार सिंगेल बेयो सोरबा नांगौबा लानो हागोन सिंगेललै बियो सना नों हाय दादा हाय आंना माबा फन फैगासिनोलै बिजु हाय आदा मोजां खबरा अनजालु हाय ब्र' मोजां हाय
हेल' सार औ सार ओमफ्राय आं र' दसे थाना फन खालामगोन नामा सार औ आं माने माबा लाइफ दंमोन आरो एसे दे सार फन खालामदोंमोन आंखौ मोसौफोरनि दासो मोनहैदों एसे बयबो लाइक खालाम सेयार खालाम मैया खालामनाय माने जा बिनानावआ माबा ओइ एसे ड्रेसनि थाखायनो माबा सेलेकसन जादियानो एसेनि खारनाय आरो कृष्णमनि जागौमोन बेना ड्रेसा एसे माबा जाबाय बेनिखायनो जादियासै बिनानावआ नोंसोर थांदोंमोन नामा गोजाम गोजामफ्राबो थांदों होनना खोनादोंमोन आं एसे मेसेज फैदों आंनावलाय फ्रेन्ड रिकुवेस्ट ना मा फैदों फ्रेन्ड रिकुवेस्ट मा नाम नङा नोंनि नामखौसो नायदों आंनि फेसबुक पेजखौ बयबो माबा फल' खालामदो माबा बारदै सिख्ला प्रडाक्सननि फेसबुक पेजखौ गुड नाइट गुड नाइट नै आंना चेनेला साबसक्राइब खालामना हरदो बिनिखौ साफा कारेक्ट खालामना हो नै एमबि ब्लग दे उल्था नुदो दे इयाव एसे बिदि खालामबा जाया बेलेग नुयो उल्था नुखागोन माने सेलफिया उल्था नुयोना एसेल' ओंखामखौनो जायाखै जोङो मैयानिफ्राय मैया जानायनोमोन आरो हेल' बुं नोंथां हा साला नोंनो दे बुंनि र उदां मा नाममोनलाय उन्दुनो ओंखारबाय ओमफ्राय उन्दुनो ओंखारबायलाय सुटिंआव दंमोन ना मेंना दङ साला नोंबो थानांगोन बेनिखायनो उन्दुनो ओंखारबाय माथो करिना बसुमतारी बिथांखौ साफा खारै खालामबाय आं मानो होनबा सिगां माबामोन नालाय आंनिनो बेनिबो जायो नालाय उन्दुनो ओंखारसारबाय मा होनो सुटिंआ सानसेमानि जाबायना दिनै हा एकदम मा होनो ब्रेड जानानै साहा लोंनानै उदैयानो बोरैबा जाना दं दा सानसे सुटिं जाबायना मैया फुङाव मैया हराव जानाय ओंखामा ओमफ्राय दा ब्रेड जायै जायै दासो माबा जाबाय एसे ओमफ्राय दा ओंखामखौ जानोसै र' दसे थानानै माखासेफ्रा थांजोब्बाय जोंना बिसोरखौ एसे जाहोहरबाय ओंखामानो संजोबनाय जायाखैमोन नालाय एसे खम जाबाय ओंखामा बेनिखायनो दा जाबावनोसै जोङो बयबो लाइक खालाम सेयार खालाम दे चेनेलखौ आंनि बयदानो गासैबो बयबो सापर्ट खालामदों गासैबो बर' नालाय जोङो मा नाम मोनलाय नोंना कमला जापान र' आं माबा खालामगासिनो सार्च खालामनि र' सार्च खालामनो थिना र' जापान फैदो नै इनिना मेम'रियेला जेबो फैदों माथो बा माथो पसिस जाबाय नोंना
स्टेटासाव सोगोमोन नामा जाक्स फान महन राभा हाय हा खोनाया आं बारा गोबाव थाला दे लोगोफोर मा होनो आं उन्दुनोबो ओंखारबाय नालाय ओंखामखौ जाहैनांसिगोन हरबो जायो खैथा जाखोबा 9:20 माने थाब उन्दुनांगोन आं बिराद मेंदोंना एसेबो मेंदों माने बेबो थाथारामोन आं बेखौनो दर बस्थु लाखिबाय दिनै मबाइलखौ बाखिफोरा थांजोब्बाय आं हारसिं जागोनखायनो न'आबो बेलेगनिसो नालाय माने न'खौ बानायब्रबनाय आरो माबासो सावगोन नालाय बे न'खौ आरो नुगोन नोंसोर गासिबो हा नायलांबाय थाबानो जाबाय आं गाबोनबो लाइभ खोनाया हेगारगोन दे गाबोन न'आव हराव दं 8:00 हेगारगोन नोंथांमोना अ नायबानो जाबाय नेबाय थाबानो जाबाय लाइभआव आं माबाफोर सोंनो गोसोबा सोंनो हागोन गाबोन माया आरो हा मा होनो जों थाबैनो नाजागोन दे मानो माबाखौ नागिरदों खैफोद मुभि सर्ट फिल्म बिदिनो नङा सोरो दा कुमार मेंजोब्बाय नालाय गोदोनाफ्राबो बखि बखि दहाय रायजा रायै रायै आर्टिस्टफोरखौ जोंना रायनांगौबो जायोना फोरोंनायाव रायाबा एसे मानिया जायोना रायनांगौबो जायो एसे एसे गोदोनाफ्रानो माथोफ्रा थरायहां थरायहां जादों माने जमा जानानै दंजोबो गेजेराव सोरो सोरलै खालामाखैब्रा फरायगासिनो दा मानसिफोरा नुवाखै नोङो दे बिदिब्ला जों दा अफ खालामथ'नोसै आरोना उन्दुनो ओंखारबासो जाबाय बहुद मेंसोदो इबो नै उन्दुनो ओंखारबाय बेनाबो बेयाव बिसिना दंखायो गंसे ओमफ्राय मोदायबारिसो नालाय जायगायाबो नङाबा थागौमोन जों इयाव बोरैबा गिलायलाङोबो ना गोसोफोरा सेंग्रा मानसिबाबो हैस सेंग्रा नङालै जों बोरायसो जाबाय 30 बोसोरनि बोराय बहुद बोराय जाबायना आरो सेंग्रा बायदिसो नुदों खोमा बोरायद्रायथारबाय दा जेखि जाया खैफोद मुभिखौ बयबो नेना थादो जों थाबैनो नाजागोन हेगारनो कमप्लेना आरो 80% जाबाय भिउसआ जोङो मा होनो शुटिंखौ फोजोबनो हायाखै दाबो फोजोबगोन गाबोनबो दङ समफोर एसे बेलेग जायगाफोराव लानोसै जोङो बेनि उनाव बुधबाराव लास्ट सुटिं जागोन आं सिगाङावनो बुंखाबाय दा बिसम्बि बिथां भिडिअ हरेनादा खालामदो र' होमबा आरो गुवाहाटीनिफ्राय सानैसो आर्टिस्ट फैबावगोननियाव जोंनियाव सर्ट मुभियावनो दा बेयाव गासिबो फैजोबबा नोंथांमोना गासिबो नायलांदो बा मंगल एम बि ब्लगाव बिथाङाव नुजोबगोन गासिखौबो बिथाङा ब्लग हेगारबाय थागोन बेखौबो साबसक्राइब खालामना ला सेयार खालामना ला बयबो आरो जोंनिखौबो सेयार खालामजोब गासैखौबो आरो जाक्कास फान ना मामोन हेलौ गुड नाइट कृष्णामनि जाक्कास आरो मामोन जाक्स फान उन्दुनोसै दे आंबो अ उन्दुनि होनगासिनो दहायनिफ्राय उन्दुवाखै गोदोनाया बिराद बोरैबा नांदो एकदम माने दै गुसुबो लोंबाय थादों एकदम फ्रिजनि दै लोङै लोङैनो माने खाथियावनो नालाय न'आबो न' खाथियावनो बानायदोंना बे माबाखौ जेनेबा न'खौ आरो उनाव न'आव थांनानै फ्रिजनि दै लाबो लोङो लाबोग्राफोराबो लाबोना होयो नालाय लोंनांगौबाबो लोंनांगौ जायो लोङाबाबो लोंनांगौ जायो आरोना दै गांनाय ओंखाम उखैनायाव बिराद उखैना दङ दाबो एकदम ब्रेड जानायाव दसे बेसेबां गोबाव थानो आरो ब्रेड जानायालाय हो दा बेनिखायनो दा दिनै जेखि जाया दोनथ'नोसै जागोन मेंसोबायबो नालाय जेकपान माथो खालामबावनो आरोना बयबो सापर्ट खालामलायदो दा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला रायजो राजाफ्राबा मोजां मोनो ना मोना दा बुंगासिनो मोजां मोनगोन होननानै मोजां मोजां होननानै गासैबो बुंगासिनो स्ट'रि खालामग्रा बिथांमोनाबो बुंगासिनो दे मोजां जागोन एबारनिया होननानै मा जायो नायनोसै बहुद खस्थ' जादोंलै माने न'फोरखौ बिराद खस्थ' बानायमोन जों बार'था एकथालासे हरनि आरो बिथिंजाय अखाखौबो नेनांबाय हो आरो मायाव बिदिनो माखो
अखाफोरखौ नेनानै माने दंफां आं लाइफांफोरखौबो रानगासिनो गायबाय र'निनि बिजाब उनथिंजाय बाउणडारि होदों जोङो बहुद खस्थ'नो फेसबुकाव ओमफ्राय सिलाफोरखौबो न'फोरखौबो लिरनानै माने बरिया ओइ स्टेन्डार्ड लाइट माने साइट न'खर गंसे बायजोआव बानायदों आरो ना जोङो गासिबो माने न'खर संसार माने गोदोनि न'खर आरो दानि नङा गोदोनि न'खर गोदोनि माने आंबो रोङाखै गोदोनि बारा रायजो जानाय माने माबायदिमोन माने माला माबायदि नङा आरो जेनेबा हा नोंसोर स्ट'रियाव नुखागोन देसन उनाव माने खोनाया गोदोनि आरोना जेरैबायदि गस्ला गानामोन गोदोनि मानसिफ्रा समावसो गामसा गाननायमोन बेबायदियाव जों बानायदों आरोना स्ट'रिखौ माने बिदिनो सोरना जेनेबा नोंना बिमा बिफा रनजितखौ दंबाय आरो फिसाला सासे थानाय बे न'खराव आरो आं जेराव दं दा बिमा बिफा सासेल' फिसाजो दङ फिसाला दङ बिमा बिफा सासेल' फिसाला इसोरनिया खोनाया बिफाया बन दानना जायो फाग्ला आरो थार्टिफाइभ सानदों बिमायाबो न'आव थायो बिफायाबो थार्टिफाइभ बन फानना थार्टिफाइभल'सो जायो दा थार्टिफाइभखौ नायाखै ना गुरनो थांनायाव माने फिसालाया माने बे सिख्लाखौ मोनबोयो आरोना बे सिख्लाखौ दसे मोनबानानै जन मा फैदो जायो आरो माबायाव नोंथांमोना नायनो हागोन फेसबुकाव बेयावनो भिडिअखौ कमप्लिट खालामना नायबानो जाबाय नोंथांमोना आरो लास्टखिनियाव जोंना बुहुत मोजां आरोना माबा एक्ट्रिसखौ बुहुत आलायनाय जायो आरनायफोरखौ नायबानो जाबाय गासिबो माने मा बुहुत अयथासार जायो तारमाने बेखौ फिउसाराव दोननांगोन मोनबोनोसै दा नालाय सिख्लाखौ बे मोनबोनायनि न'खरनि मानसिफोरा माबायदि खालामो स्राय स्राय बेफोरखौ गासिबो नुजोबगोन दा फुलनो नायबानो जाबाय आंबो भिडिअखौ कल खालामै खालामै आरो प्ले सेयार खालामबानो खालामाखै जाबाय लाइक खालामबानो जाबाय बयनोबो माने होजोबबानो जाबाय बयबो खालामदों सापर्ट खालामलायो ना बेखिनियासै आरो जों बारदै सिख्ला प्रडाक्सनखौबो चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय बयबो सोब जेसेबां हा गोदान गोदान दङ खोनाया गासैबो होबोजोब दे फुङाव फैयो उनाव फुरला खुसि जालांबाय मोखांफोराबो न'आव दिनै थांबा जागोन दा सान्दुंबो गैया देसन बारा लास्ट टाइमाव बेलासियाव एसे सान्दुं फैदोंमोन आरो हा ओमफ्राय थेवबो जोंनो सान्दुं नाङामोन दिनै अखानि सटखौ फुंनि समाव माला खालामनो हाबाय एसे ओमफ्राय दाउ सोराङावबा बिनि उनाव बेलासियाव इभिनिङाव माबा जाबाय एसे सान्दुङा फैबाय थेवबो जाजोब्बाय जोंना एखे आरो नोंसोर सोरबा सान्दुंनि गावसोरसो सटआ गागोन बहुद दंमोन आरोना जोंना ओमफ्राय एखे समान सानोब्राथाय अखानि सतआ सातथासोल' दंमोन खोमा बारा गैयामोन आरो माबानिया हयथ' ओइटिनसो दंमोन आरोना अखा गैयैनिया दा बाराय गैया जोंना हा माबासो थार्टिनसो दङ थार्टिन सतसो दङ आरोबाव सानब्ला थार्टिनथासो दङ बारा गैया सतआ सानैल' आधा जोब्बाय आरो जोंना दा भाङा जोंनाव सावनाव नुवाखै नोङो बेयो जाम्बा लाइट फोजोंनो ओंखारजोबबाय सोर कमलाय फन खालामदों खाथियाव दं नाइटआवबो सुटिं दङ बुधबाराव नाइटआव सुटिं जागोन माने न'खौ सावनांगोन ना बुधबाराव खोनाया हा हरनि समाव सुटिंआ जागोन बे खालिबो खोनायाखै बहुत खस्थ' जागोन गाबोन एसेबां खस्थ' जानाय नङा बुजायाखै आं जायखिजाया नोंसोरो लाइक सेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय बयखौबो सेयार खालामदो मारै बहुद खस्थ' जादों नालाय बयबो सेयार खालामलायदो गुड नाइट नट आदा उदां गुड बाट नट बाट नाइट दे बिदिब्ला बयखौबो गुड नाइट खालामबाय उन्दुनोसै गासिबो हरा गोजोनै थांथों दिनै दे गुड नाइट दे बाय बाय टाटा दे बिदिब्ला न' गासिबो थालायदो उन्दुलायदो एक्सपर्ट खालामाखै भिडिअखौ दाबो आं ओरैनो माबा थारमिलसो खालामनानै नायबाय थादोंमोन आं देन्जारनो हा दिपु आदा दना दिपु खोनायाखै आदा दना मा बुजियाखै आं दिपु आदा दना ना मा होनखो माया सोरखौ साला बिनानावखौ हरलासो मोजांसो बुंदों